बे खेबाव बीपीएफनिफ्राय उदार जागोन नामा 8 नं दतमा बियाबा सेक्टर पार्टी जिंदाबाद सेक्टर पार्टी जिंदाबाद यूपीपीएल जिंदाबाद जाय बियाबाव थांनाय 2020 इं मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव 1400 भटनि फारागथियावल' जेननो गोनां जादोंमोन यूपीपीएल दोलोआ 1400 भटनि फारागथियाव देरहासार जानो हादोंमोन बीपीएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारिया 2025 इं मायथाइनि बीटीसी बिसायख'थिनि सान बियो खोब खाथियावसै बेखौ नोजोर होनानै बीटीसीनि ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरजों लोगोसे माहारियारि थाखोनि राजखान्थि दोलोफोराबो गाव गावनि दोलोखौ सासनाव लाबोनो गोख्रों नाजाथाबनानै रायजो राजानि गेजेराव हाबनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो 8 नं दतमा बियाबावबो बीटीएसनि बारग' गाहाय खुंगिरि आथिखालाव यूपीपीएल दोलोनि आफादगिरि थामहिनबा 8 नं दतमा बियाबनि बिजाथि प्रमद बर'आबो दतमाखौ बीपीएफनिफ्राय उदां खालामनायनि मिशन बीपीएफनि आखाइनिफ्राय दतमा बियाबखौ उदार खालामनायनि मिशनजों गोख्रों बिसायख'थियारि फोसावदिं मेल प्रमद बर'नि मैया 6 सेप्तेम्बर खालि बियाबनि सिङाव थानाय फारियै खावसि बाजार सियालमारि सावथाल गामि गसाइनि सिना आरो मिलन बाजार गासै 4 थावनियाव लान्थ्रियै बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों प्रमद बर'आ होंगो दोंगो हेफाजाबगिरिफोरनि नुजाथिनायजों खुंजानाय बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै दतमाखौ मोनब्रै बियाबनि गेजेराव बयनिख्रुइबो जौगासिननाय बियाब महरै दागोन मोनब्रै बियाबनि गेजेराव मोनसेबो बियाबावनो आं जोंनि दोलोखौ गाज्रि नुवाखै बायदि बायदि बिबुंथिनि गेजेरजों दतमा बियाबजों लोगोसे मोनब्रै दियाबनि गेजेरावनो बांसिन मासि मोननानै सरकार दागोननि मिजिंजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथियो प्रमद बर'आ सर दिनै दतमा बियाबाव नोंथांनि जिथु फोसावदिंनाय मेल गोबां लोगो रायजो राजाफोरखौ नुनो मोननाय जादों सार मा फोरमायगोन दतमा समष्टिया बड'लेण्डनि मादाव बयनिख्रुइबो प्रेस्टिजियास एबा मान सन्माननि समष्टि थांनाय 12 बोसोराव बीपीएफआ बे समष्टिखौ गारसोनानै दोनदोंमोन दा बे समष्टिनि रायजो राजाफ्रा जौगानायखौ लुबैयो आरो दुलाराय बड'लेण्डनि एबा आसामनि रायजो राजाफ्रा दतमा ओनसोलखौ जौगानायखौ लुबैयो दतमा समष्टि जौगानायखौ लुबैयो दा नंखायनो जोंनि दोलोनिफ्राय आरो लोगोसे दतमा ओनसोलनि रायजो राजाफोर दैदेनगिरिफोर बयबो आंखौ बेवहाय बिजाथि महरै गसंनायखौ हास्थायदोंमोन दा बे हिसाबैनो दिनै फैनानै आं बेवहाय गिबि बिसायख'थिनि मेलाव बाहागो लादों आरो नुनो मोन्दों बर' माहारिजों लोगोसे गासिबो माहारिनि रायजो राजाफ्रा फैनानै लोब लोब बाहागो लादों आरो दतमा समष्टियाव जोङो गोबां भट लानानै देरहागोन आरो फैगौ 5 बोसोराव 40 समष्टिनि मादाव बयनिख्रुइबो जौगासिननाय समष्टि हिसाबै दतमा समष्टिखौ गायसननो थाखाय जों बयबो समायखिरा लादों बेसेबांसो मासि देरहागोननि दासिम गोबां मासि देरहागोन 40 मासियाव ओरैबायदि आं मासि नुवाखै जेराव जोंनिया गाज्रि बिनि गेजेरावनो मोनब्रै मोनबासो मासिया एसे गाहायाव दङ नाथाय मेक्सिमामानो जोंहा गोजौआव दङ नंखायनो हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि जोङो एमसिएलए मोनगोन बियो रोखा दतमानि बबे थावनियाव नोंथाङा दिनै दतमायाव गोबां थावनियाव दिनै मिटिं दङ आरो नेक्स्टआवबो आंहा मोनसे डेट दंबावो दा आङो नाजागोन जे मोनफ्रोमबो गामि एबा मोनफ्रोमबो ओनसोलाव बेरायनो थाखाय थेंक इउ